2019 मायथाइनि 14 फेब्रुआरि दिनैनि सानावनो जम्मु काश्मीरनि पुलवामायाव उदखारिफोरा बमाजों गाग्लोबनानै सा 40 CRPFनि जवानखौ बुथारदोंमोन। बे अरायनि थाखाय जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनाय मुंख्लं CRPF जवानफोरनि गेजेरावनो दङमोन तामुलपुर जिल्लानि कलबारि गामिनि CRPFनि जवान मुंख्लं मनेस्वर बसुमतारियाबो। दिनै हादरनि गुबुन गुबुन जायगायाव बे जोहोलाव मुंख्लंफोरनि 3थि बोसोरारि मुंख्लं सान फालिनाय जादों। बेबादिनो बे 3थि बोसोरारि मुंख्लं सानखौ मुंख्लं मनेस्वर बसुमतारिनि न'आवबो फालिनाय जादों। बे मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव मुंख्लंनि न'खरनि अनगायैबो गामिनि सुबुं आरो भारतारि फायखि हान्जायाबो बाहागो लायो। मख'जाथावदि कलबारि गोजौ आरो गेजेर फरायसालियाव थानाय BTC खुंथाया लुनानै होनाय मुंख्लं मनेस्वर बसुमतारिनि मुंख्लं मुसुखायावबो बिबार बावो। मनेस्वर बसुमतारिनि जि 3थि मुंख्लं सान बेखौ जोङो दिनै जोंनि न'खरनिफ्राय फुंनि आर'ज गाबनानै आफा आनान गसाइनाव आर'ज गाबदों जोङो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो आरो इयुनाव बेफोरबायदि जाहाथे जाथाया आरोबाव जाबावला बेखौ जोङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबदों आरो बिथांनि जि मुसुखा बेखौ नुनानै जाहाथे इयुनाव जोंनि जेनेरेसनफ्रा जाहाथे भारत हादरखौ सिबिनो थुलुंगा मोनो बेनि थाखाय जोङो न'खरनिफ्राय बे मुसुखाखौ जेसेबां हायो एसेबां मोजाङै लाखिनो जोङो नाजाबोदों आरो फैबाय थानाय समसिम जेसेबांसिम जों हागोन एसेबांसिम जोङो बेखौ मोजाङै लाखिनो थाखाय नाजाबोगोन आरो इयुनावबो जोङो बिथांनि जि थैनाय सान बेखौ अराय गोजोरथि लाखिनो थाखाय जोंनि न'खरनिफ्राय जोङो अराय सम नाजाबोगोन आरो मोनसे खोथाखौ जोङो खोब गोजोननाय मोनदों जे BTC सरकारा मोनसे बिथांनि मुङाव मुसुखा बानायदों आरो बे मुसुखाखौ तामुलपुर जिल्लानि कलबारि गोजौ फरायसालियाव गायसनदों आरो बेखौ जोङो सोब गोजोननाय मोनदों जाहाथे बेखौ इयुनाव BTC सरकारा जिहेतु गायसनबाय बे हिसाबै बेखौ जाहाथे सरकारनिफ्रायबो जाहाथे बेखौ फालिनो नाजायो जोंनि न'खरनिफ्रायथ' जोङो अरायसम फालिखागोन आरो बेखौ BTC सरकाराबो जाहाथे जिहेतु सरकारानो बेखौ बानायदों बे हिसाबै बिथांमोनाबो जाहाथे बेखौ 14 फेब्रुआरि बिथांनि जि मुंख्लं सान बेखौ जाहाथे जेराव मुसुखा बानायदों बेवहाय जाहाथे BTC सरकारनिफ्रायबो फालिलांबाय थायो बेखौ जोङो होनाय थाबाय। बे मुंख्लं सानाव जोंनि खाथिनिनो गिरुवा आर्मि केम्पनिफ्राय बिथांमोननि अफिसार बिथाङा फैनानै जोंनि न'नि जि मुसुखा बेवहाय बिबार बावफैदों जों बिथांमोनखौबो न'खरनिफ्राय साबायखर होदों जे दिनै फायखि हान्जायाबो बिथांखौ बावनानै थाङाखै आरो गोबां सुबुंफोरा खबर लाफैदों बेनि थाखाय जोङो न'खरा जोबोर गोजोननाय मोनदों जे जोंखौ दिनैसिमबो बावाखै बा जोंनि दुखु समावबो बयबो जोंजों खौसेयै गसंफादों बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों जों न'खरनि जानानै।